Hello, hi, खुलुमबाय. Welcome to Anjali Bosumataरि YouTube. ओमफ्राय दिनै दै फुक्सेया 9 दिन जाबाय आरो ओमफ्राय माबोरै जाखो माबोरै देरखो एसे आधा लोमजानानै देरदोंनो माबायदि देरना दङ फिथोर बिदिब्ला नायहैनि आं दाबो नायाखै. गाइस नै बासिदो सान ओंखारहांबाय नै जोंबो बासिबाय दिनै जों 9 दिन जाबाय एम्फौ फिसाया नै एसे सोरबा लोमजादों लोमजानानै देरखांदों नै लोमजाखांबाय बायदि जागोन गाइस नै बायदि माबासिनो बासिनो आंखौ रायगासिनो इसोरो नै देलाय मा होनना रायदो रायलाय हायोबा रायबोलाय बासिनोसै गाइस रायदो बोथोरा नै गाइस गुफुर एम्फौआ नै मानलांदों गुफुर गाइस गुफुर नै गाइस बोथोरा माबोरैबा नालाय बेलासेनि आरो बियो ओमफ्राय नै गाइस देरबायना एसे गुफुर जादोंसै नै गाइस गुफुर जाबाय जोंना एम्फौआ नै गाइस बासिबाय गाइस बिदि गुफुर जाबाय नै लोमजानानै ओमफ्राय टेनसन गैला आरो देरखासिगोन इसोरो गाबोननिफ्राय समफोरजों खाजासिगोन नै गाइस समा 11 जाबाय नै गाइस ने गासिबो गुफुर जाजोबना थाबायना नै गाइस देरजोबबाय जोबोर हेपि जोङो नै गाइस एसे गेसें खालामना होदो एसे देरगोन नालाय जायगा थोनाय नङा हां मोननाय नङा नै जागा गैयिनि बहा दोननांदों नै जों बस्थायावसो दोननांदों गाइस नै गुफुर गिदिर जाबायना देहा एखेबारे आपडेट होनानै बारा मोजां उथियाखै क्वालिटिया नै गाइस गुफुर जाजोब्बाय बैफोरो गाबोन जागोन गाइस लोमजादों आरो इसोरो जायफोरा गुमु इसोर लोमजादों जायफोरा गुफुर इसोर लोमजाखांबाय देरबाय नै गाइस जायगा गैयि बेबायदि दिनना होनांदों एसे गेसें दिनोब्ला इसोरो बार मोननानै थाब देरगोन नालाय नै बिलाइ होबाय एसे गुफुर जाजोब्बाय नालाय गाबोन हबनिया खाजासिगोनदां आरो गाइस एम्फौआथ' 9 दिन जाबाय ओमफ्राय बिसिनि देरखो गुफुर जाजोबनायखौ नुबाय नोंथांमोना आरोबाव बेबायदिनो देरजासिम नायनो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामना ला नोंथांमोननि गेजेरावहा एम्फौखौ देरनाय मोनजासिम आरो बेखौ माबोरै फानगोन जों बेखौबो देखायगोन नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम चेनेलखौ शेयार खालाम दे बिदिब्ला दोननोसै बाय बाय